आदै बिदिब्लाथ' बाथ्राया बिदिनो जाथोंसै दैज्लां बोथोराव थांग्रोथोंसै आंहाबो दैज्लां बोथोरखायनो फैफाग्रा लोगोखौनो मोनबोआखिसै बेनोथ' जाबाय आदै गायनाय फुनायनि दिन बोथोरनि आबादखौ बोथोराव मावना लायाबाबो जाया औ नंगौ नै आदै गया जादो जानायफोराबा बोरै जाखो बर'निनो ओंख्रि अनलाजों दाउ आरो माबा बुंबावनांगौ दंमोन नामा आदै दे आदै गया जादो मोगथां फिसा हा बहाथो थांबाय थायो एफा गोबाव जागुलायनाय आलासिया जाखांनानै थांनो सम जागुलायबाय रबि आदै नै मोगथाङा बेनो गोसोआव दंना गैलाबा दं आदै दं उन्दैयाव लोगो मोनदोंब्लाबो सिनखौ बावगारलांनो हायाखै नों सिमां नङा होनलाय नंगौ आमाय आं सिमां आफा रायो हायोब्ला नोंसोर बे रादायखौ फेरायफिनदो मा फिरायफिननो मा उसआव बाथ्रा बुंनाय जादों नंगौ आयै आं थार बाथ्राखौनो बुंदों नाथाय मानो आं नोंसोरनि बाथ्राखौ गनायनो हानाय नंला आयै आरो आफा बिदि आलासिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंनाय जादों नोङो मोजाङै बुंगोन ना नोङो मा जादों आफा आरो आयै थांदोंमोन नोंसोरनि बाथ्रा लाना फोरमायनो नाथाय नोंसोरनि फिसाला मोगथाङा नोंसोरनि बोसोनखौ फालिनो हायासै आइ आरो आफा आं सिमांखौ अरायनो थाखाय लाना फैबाय मा नोंनि बुंनायनि ओंथिया सिमांखौ हाबा लागोन नङासै नंगौ आफा खबरदार मोगथां नोमफाया थांनानै थासान्दियाव सोरनिबा खर' गंलायना खामानि मावफेराखै आं रबिरामनो खोथा होदों बे खोथाया जाफुंनांगोन आरो जाफुंथारनांगोन आदा आं नोंखौ आखाइ खबजोबनानै बुंदों अन्नानै नों बे रादायखौ फेलें खालामफिनदो आंहा राहा गैया जाबाय आदै आं जा नुगासिनो आरो जा खोनागासिनो बे बाथ्राया थार ना जुदि थारब्ला बावगारलांनांगोन दि नोंसोर सासे मानसिमोन रथ' आदै सिमां नोंथ' सासे हौवाजों हाबा जाहैबायमोन नङासै आफा नों सिरिता बुं सिमां आं नोंनाव सोंदों नों हाबा जायाखैमोन होनबा औ आमाय आं हाबा जाखांबाय नाथाय बास जाबाय आं बेयावनो बुजिनो हाबाय जे नों माबायदि हिनजाव जाबाय आदै जाबाय आं गासिखौबो बुजिनानै मोनबाय फिसालाया गुबुन सासे हिनजावखौ मोजां मोनखुमानानै दं बे बाथ्राखौ नोंसोर फिसालानाव सोङालासे रादायखादों नों आंनि बिनानावजों बाह आदै बाह बे बाथ्राखौ सोंनो नोंहाबो मोन्थाय दङमोन आदै खाफाल मोजां जुलिनि सिगाङावनो आं नोंसोरनि आखलखौ मिथिनानै मोनबाय नङाब्ला आं आंनि बिनानावखौ खैफोदावसो खोलैसिगौमोन खोनाबाय नोङो नोंनि थाखायनो दिनै जों मा बाथ्रा खोनासंनो गोनां जादों बिमा बिफानि बाथ्रा खोनासंलायि एसेबां राबायना नों बिमा बिफाया फिसाखौ जोनोम होला बिमा दानि दिनाव फिसायासो बिमा बिफाखौ जोनोम होयो ओंखारलां बे न'निफ्राय जेब्लासिम बे न'आव गोसो गोथारै नों हारसिं हाबफैफिना अब्लासिम बे न'नि लांगोनाया अराय समनि थाखाय बन्द जानानै थागोन मादै आंबो थांनोसै बोथिसे ओंखाम जानायनि थाखाय निमाहा बिबाय दिनैनिफ्राय गोदान गोजाम सिनायथि गासिखौबो बावगारलांदो हिनजाव हौवा मोनासै नोंहा बमब्रायना लानो हाबा जायै सासे सेंग्राखौसो मोनबाय नोंहा माबायदि हिनजाव नोंलाय मोखां गंसेयाव गन्थंखौ मानो लागारदों मान सन्मान गासैखौबो खोमाना होजोब्बाय नोङो
मोगथां थाव आंखौ न'सिम दोनलांदो थारैनो नों न'आव थांमारगोन ना सिमां? হেই র শিকার শিকার राजा Hey, sorry deh bundu, isi jawab di flangbai. Ningku to boban nene menduruang. Bohan nai muntai. Hey, bau bailiang. Asal jiana ja. Neng selaman selabu jengso. Mojangai lang. नाथाय मोजाङै थाल बोला बिसोर सुबायदिसो सुबायदि ससे लामा मोनैबा नोंनाव उल्था हाबनोबो हागौ जाबाय अमा राजा थौदो थांसै हे बन्धु गाज्रि मोननाङा दै आंहाबो सासे हिन्जाव दंमोन बिनि मुङा सिमां गैया गारना थांबाय मालाय बिखायाव सुवा बोनानै बेनि थाखायनो आं दिनै जौ लोंदों आरोखि गोरोन्थियालाय आंनिनोमोन नाथाय बियो आंखौ सुद्रायनो समखौनो होआसै नोंनि बाथ्राखौ बिसिनलाय मानो खिथाबाय थाखो थौदो न'आव थांसै ओइ बन्धु सरि दै बिनानाव सरि मोजाङै थां टाटा बाय बाय आरे मानो बारे बारे नट रिचेबल होनबाय थाखो आरे बुंबावबायसो ओइ रमन फिसा ओरै फैथ' नाय मामोन आफा माबा सिमांना फनानो नाङाखै दहायनिफ्राय हरगासिनो आङो खालि नट रिचेबल बुंगासिनो दङ नोंनिजों खनसे हरनायलाय र' आफा गैया माथो आफा न' रिसिबलखौनो बुंदों थांनाया गोबावानो जाबाय दाहालागै मोनहैनांसिगौमोन खमसे खमथ' फन हरना खिन्थाहरनो हायो बहाबाफोरसो हाबलांबायदों नामाथाय बिसोरनिफ्राय खौरां मोनफैयागौमानि गोसोखौनो गोजोन मोननाय नंला आंहा माबा जानायसो मोनबाय थाबाय आङो मोनहैग्रोमोनालाय बहाथो खौरां हरनो मालाय गामिनि नेमखान्थि दं खोमा बिफोर जोबबानो मालाय खौरां लाया बे जिंगा सिबाय थानाङा बेफोरखौनो थाथ' गामियाव थाना फैनि आं दे नुबायना सिमां बिमा बिफाया गाव गावनि फिसानि सायाव बेसेबां सिमां नुयो आरो जों बे सिमांखौ फेलें खालामो मानसिनि जिउ बिमा बिफाया जा सिमां नुयो नाथाय सिमाङावनो गोमाफिनो बेफोर गासिबो आंनि थाखायनो जालांजोब्बाय मोगथां नंगौ आं दिनै गावखौनो रियेलाइज खालामनो हाबाय मोजां मोननो हादोंब्ला बावगारनोबो हानांगोन नाथाय आं गावनि गोसोखौ मानो बुरखायनो हाया हानांगोन सिमां दिनै नोंनि सायावनो गंनै न'खरनि फिउचार बिमा बिफानि न' आरो फिसायनि न' नोंखौ थांफिनगोननि मिजिं लानानै राजाया दिनैसिमबो नेनानै दं जों मानसिया गोरोन्थि मावो जों मानसियानो बे गोरोन्थिखौ सुद्रायफिनो आंनि संसारा मोनसे गोलाव जारिमिन जालांना थालांबाय मोगथां बे जारिमिननि सल'आव
सिमांनि मोनफ्रोमबो सोदोबाव आंनि मोदैजों लिरनाय हांखो रेगा जाना थालांगोन। सिगां आं माबादिमोन, दा आं मा जालांखो। बेनो मोनसे संसार सिमां। नांलाय खमलाय गाबनाय मिनिनाय, बोराबनाय एदावनाय, बेफोर गासिबो संसार जानायाव लोगो जाना थाफायो। बेफोरखौ सौसिलांनो हायाब्ला गुबुनजों मिनिजानायनि अनगा जेबो बाथ्रा थानाय नङा। सिमां, अन्नानै नों राजाजों थांफिनदो। आं गोबां बुजायबाय बिखौ, नाथाय बियो आंनि फंसे बाथ्रा खोनासङा। खालि मोनसेल' सोदोब ओंखारो, बेनो जादों सिमां। बिनि साननाय आरो टेनसना बारा जालांबाय। जावलिया बायदि बाथ्रा बुंग्रा जाबाय। सिमां, बेखौ नोंनि अनगा रावबो डाक्टरा फाहामनो हानाय नंला। नोंल'सै सिमां, बिनि साया होग्राया। सिमाङा थांसिगोन भाइ, आं बेखौ बुजायबाय। नाथाय मोगथां नों आंलाय माखाय? नों गैयै समाव बोरै दंमोन? नाथाय सिमां, दिनैनिफ्राय जों सानैजों लोगो मोनलायगोनखौ आरोबाव दासानसै। नाथाय मानो मोगथां? नोंनिफ्राय गोजान, बे जायगानिफ्राय गोजान, बबेबा खोनासयै जायगायाव आं थांना थाहैगोन, जेराव नोंसोरनि संसारनिफ्राय आं जानगाराव थानो हायो। नङाब्ला मोगथाङा सिमांनि गोसोनिफ्राय एखुथा जानाय नङा। गोदान साननाय, गोदान गोसो लाना मोजाङै रायजो जाफिनलांदो सिमां। बेनो आंनि जोबथा लुबैनाय। इसोरानो मालाय लिरना हरखादों, सिमां आरो मोगथाङा जेब्लायबो मोनसे जानो हाया। सिमाङा सिमाङानो, मोगथाङा मोगथाङानो।